गिबियावनो बाथौ बिमुसा नागिरो नोंथांमोननिसिम जोंनि बाथौ बिमुसा जानानै मागो दमासिनि गोजोन हामलायनायखौ जासिबाय लोगोसे बे समाव जों दङ नेपाल हादोरमानि माइखला दैमायाव आरो बे माइखला दैमायावहाय माखासे जारिमिनारि खान्थि दङ बे जारिमिनारि खान्थिखौ मिथिनो थाखाय जोङो नेपाल हादोरनिनो जोंनि गेदेमा आलासिनि बिथांमोना दंफैयो जों बिथांनिफ्राय बाथ्रा लानो नागिरदों गिबियावनो नोंथांखौ जों बाथौ बिमुसा जानो बरायनाय थाबाय खुलुमबाय ओमफ्राय नोंथाङा नोंथांनि सिनायथिखौ होगौमोन नामा खुलुमबाय आङो आनन्द कुमार मेचे नेपालिनो बर' दा आङो आनन्द कुमार समफ्रामारिबो होनो तर बेहाय नेपालाव जुदि जोंखौ मेचे होननानै बुङो तो मेचे मिउनिसिपालिटिनि 7 नम्बराव थायो आङो तो मा होनब्ला बे जोङो माइखला दैला होननायना जोङो बिमा होनो दैमा जोङो बेखौ मानियो जोङो बेहाय बोसोराव गासे जे जालाबानो मकर संक्रान्ति माग 1 गते जोङो बिसा बिसु गथ' गथाय आरो बिसि लानानै फेमिलि लानानै जोङो भाई गासै फैनानै दुगैफैयो बे दुगैनायनि मा होनब्ला जोङो जेसेबांबो दङ रग बियाद दुख खस्थ' जे दं आइ आफा गासै बेहायनो थांजोबथों गलै गथ' उन्दै गाननानै जोङो बेहाय फैनानै फुजा होफैयो बे मा होनब्ला आगोलहाय जोंखौबो आइ आफानिफ्राय बिबौनिफ्रानो जोंखौबो गोरलै गथ' जाब्लाबोनो जोंखौ लानानै फैयोमोन जोंखौ दुखै होयोमोन दिनै इसाबायदि जादों नै जोंबो बेखौ आगोलनिफ्रायनो जोङो जे मोन्दों जे जादों बेनि थाखायनो आगोलनि जोंनि आइ आफाफोरा जे मोन्दों बिनि थाखायनो मोननो बेहाय थांनांगौ जोंनि बिमानो बि होननानै जोङो बेहाय फैनायसै दा बेहाय दा जोंबा नङा दुनिया संसारनि बा बर'निबा नङा दुनिया महर जांगर मालाय हारिफोराबो फैनानै बाय फुजिफैयो बाय फुजिब्ला बाय जायगा मोनलाया दिनैनि दिनाहाय दिनैनि दिना हिसाबै जायो मोदाय होग्रा जायगानो मोनलायलाङा दुगैनायना सिना मोखांनिफ्राय फैयो सिना मोखाङैनो दङ सानजा मोखांनि फैनायनो सानजा मोखाङैनो दङ इमान बायदि भिर जायो दा बेहाय माबाफोर जायनि मा दङ मा बिनांगौ न'खरै मा दुख संकट गोलैदों आंनि हिसाबै जाबाय आइ आफा होननानै जुदि बेहाय दुगैफैयोबा गासें जाजोबो होननानै फैनानै जोङो बे बिश्वास खालायनानै जोङो दुगैफैयो बावफैयो दुगैयो होननानै आं बिथांनिसिम साबायखर थाबाय दा बे समाव जोंजों आरो नेपाल हादोरनिनो मेचे बर' बिथाङाबो जोंजों दंफैयो बिथांनिफ्रायबो जों बाथ्रा लानो नागिरदों बे दैमानि सेरावनो दाउखा राजानि बाथ्रा ओंखारदों नोंथाङा मा बुंनो नागिरदों आंनि नामा कालु मेचे मिउनिसिपालिटि आं आर्टनि बिसादनि वाबारिनि जोङो थामफारा खालामफारा होननानै बुङो जोंनि नम्बरा बिसिनि सात जायो जोंनि आठ जायो लामानि खोलाजों साजों गाबिना मोनसेनो वाबारि होननानै बुङो आंनि नामा कालु मेचे आं मोसाहारि बे दाउखा रानि बिमाया गोदो जोंनि बिफाफोरा बिबौफोरा बुङोमोन बे दुगैयोब्ला दाउखा साहा दुगैनाय जों खोलाजों दुगैयोब्ला बिसोरनि दुगैनायनि दैमाहाय जों बे दुगैनायनि दैमाहाय जोंखौ लोगो मोनोब्ला जोंनि रग बेदफोरा नांनायनि आरिनिफोरा गासैनो मा दं मा गैया बेफोर गासैनो जोबनाय आरिजोबनाय साफा जानाय गावनि दुख खस्थ'निफोरा मा दं होननानै दं आनन्द बुंखाबाय बिदि सानो होननानै जोंखौ बिबौफोरा गासैनो जोंखौ दुगैनो लाबोयोमोन गोरलैयाहाय जों आगोलाव खोनायोमोन इसा बे दैमा मकर संक्रान्तिहाय बेनो दुगैनांगौ दा गासै दुगैब्ला जोंनि रग बेदफोरा गासैनो थांजोबो होननानै जोंखौ बिमा बिफाफोरा बुङोमोन बिबौफोरा बुङोमोन आरो दुगैनो लाबोयोमोन जोंलाय इसानो बिनि आरियावनो जोंबो दाबो सानो जोंनि बड'आ अल नेपालनि बड' आसामनि बड' दा आगोलाव जोंलाय बेंगलनि नेपालनि बड'आलाय ज' जानाय एरियामोन दानो नेपालनि बेंगलनि दार्लिंनि बड' दा आसामनिबो लोगोफोरा आफिफोरा फैबाय जोंखौ मोजां मोनबाय गोसो जाबाय दाबो जों इसानो बड'फोरा ज' मोनसे जथुमला मोनसे आखाइयाव खथुमला दाबो जों मोनसे बिदि बाथौनि जों मन्दिर मोनसे सायना मोनसे न' बानायनो हागौ जोंबो साना बे गोसोआव गोजोन जोंखौ मोननो गावनि बड'फोरा बे समावहाय नोंथांजों आसामनिफ्राय फैनानै बाथौ बिमुसारा ससियेल मिडिया फोसावनो थांगासिनो दं नोंथाङा ससियेल मिडियानि सासे ओरैबायदि सासे मुंदांखा फोसावगिरि जानोसै दा बे बेलायाव नोंथाङा बाथौ बिमुसारखौ लोगो मोननानै आरो आसामनि जोंनि बाथौ धोरोमनिफ्राय माखासे दुलाराय बाथौ मावसाफोर आफादगिरि फैदों आसामनिफ्राय बाथौ सिबियारि फैदों गासिबो दिनै नोंथांमोननि हाबाफारियाव फैदों नोंथाङा बे समावहाय बाथौ बिमुसारनि माबायदि खौरां हरनो नागिरदों दालाय मोजां मोननाय गोसोआ गोजान मोजांबो मोनबाय गोसोआ मोजां मोनबाय जों बाथौ आगोलाव बे माइ दैलामाव जोङो फैनानै आगोलाव माबा हाथानोमोन आरियोमोन जोंबो दालाय हाथारले दालाय दा फल होनानै आरि बावो आगोलाव भाखल होयोमोन बोरमा होनाय फारौ होनाय हांसो होनाय दाउ होनाय मा होनाय दालाय जों बिलाय मानिले गैले जोंनि एरियाव बर' हारिनि एरियावलाय जों नेपालावलाय 99% बड'फोरा गैखाले जों बेथ' दालाय फाल फुलनि
बेखौनो माने जों गोसो गोजोन लादोंबो मोनदोंबो बिसोरनो आरिब्ला आफिमरा फैनानै आरिब्ला जों नेपालावहाय मोनसे बाथौखौ खुङो बे माइ इनानै जोंलाय बिमा जाबाय बे बिमा दैमाहाय जों मोनसे मन्दिरनि ओरैनो गायनो हागौ बायदि जोंखौ मोननो जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारिया गासिबो नुथायखौ दिन्थिफुंबाय थानाय जादों आरो बे हाबाफारियाव केमेरा पार्सन दिनेश बसुमतारिया बेबायदि दिन्थिफुंनायनि थाखाय जों साबायखर जासिबाय लोगोसे नोंथांमोना बाथौ बिबुंसार जानानै बेबायदि दिनैनि समावहाय रादाब होनायनि थाखाय नोंथांमोननि गासैनिसिमबो जोंनि बाथौ बिबुंसारनाय अननाय सिबिनायखौ मागो दमासिनि गेजेरजों